Hello friends, welcome back to my channel. गासैखौबो आंनि चेनेलाव आरो खनसेबाव बरायनाय जाबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम बे रंजालि बैसागु फोरबोनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो आं बावहरनाय थाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ आंनि खाथियाव मा मा दङ नै। दिनै आङो माने बावखुंग्रियावथ' आं थांनो हायासै नालाय, ओमफ्राय माने आङो दिनै आखिनानैनो माने इन्जय खालामनो नागिरदों आरो। जेनेबा ट्रेनजों थांनो हायो, बासजों थांनो हायो क'क्राझारावहाय, खिन्थु बहा थाहैनो आरोना, बेबो मोनसे प्रब्लेम। ओंखायनो आं बावखुंग्रियाव थांनो हायैनि थाखाय माने पेन्टिं खालामनानैनो बावखुंग्रि हाजोखौ आं माने दिनै इन्जय खालामगोन आरो। बावखुंग्रियाव थांनो हायैखाय आरो माबोरै थांनो, फैसाबो नांगोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे मैयासो बायनानै लाबोनाय नै गोदान। पेन्टिंखौबो खालामनो हाया, माने बिराद फैसा थाङोना बिदिनो। ओंखायनो आं मालाबासो आं पेन्टिं खालामगोन आरोना। लोगोफ्राबो बुंहरो पेन्टिं खालामलै होननानै। दा आङो दिनैहाय पेन्टिं खालामसै आरो बावखुंग्रि हाजोखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो दे। आरो जेनेबा जायफ्रा गोदान, अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामदो। मानो होनबा पेन्टिं खालामनायाव, आखिनायावहाय बिराद खस्थ' जायो। ओंखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जायो। ओंखायनो नोंथांमोननि अननाय होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दायो दे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। See you! आंना पेन्टिं खालामग्रा बे पेलेटबो गैया। ओंखाम जाग्राखौसो आं बाहायदों, ओंखाम जाग्रा प्लेटखौसो। खस्थ'। बेखायनो आङो आखिनो बायो, कालारनि पेन्टिं खालामनो बायो। मानो होनबा कालार बायनायावनो नोंहा बिराद फैसा थांखायोना आरो। बेखायनो आरो जोंबायदि फैसा गैयियाथ' बायनोनो हायाना। मालाबाल'सो आङो पेन्टिं खालामो आरो। दायो कालारफोरखौहाय मिक्स खालामनानै